फ्रेंड्स यूक्रेन राशिया वारनि आपडेट नोंथांमोनां लाबोलायबाय बे आपडेटआव नोंथांमोनां दिनै खिन्थागोन मैयानि जि हान्टार हाउसआव जानाय जि रायज्लायनाय यूक्रेन आरो रासियानि गेजेराव बेवहाय मा बाथ्राखौ लानानै बिथांमोना खौसे जादों बेखौ आं नोंथांमोननो खिन्थानो नागिरदों। मैया बिथांमोना सावरायनानै मोनसे बाथ्रायाव खौसे जादों जे हिउमेनिटेरियान करिडर बानायनायनि थांखि लादों मोननै हादरा जाहाथे यूक्रेनाव फासिनानै थानाय माखासे सुबुंफोरखौ गावसोरनि हादरनिनो जा बा गुबुन हादरनिनो जा सिभिलियानफोरखौ रैखाथियै गुबुन हादरसिम बा बर्डार कान्ट्रिफोरसिम माबोरै रैखाथियै फथायहरनो हायो दैथायहरनो हायो बेनि थाखाय मोनसे हिउमेनिटेरियान करिडर नो वार जन बा ओरैबायदि मोनसे लामा जायाव गावलायनाय गैया फायारिं गैया बा फायारिंनि रेन्जआव थाया बेबायदि मोनसे हिउमेनिटेरियान करिडर सेफ पेजेस बानायनायनि थाखाय सहमत जादों मोननै हादरनि गेजेराव। दावहानि मोनसे गोदान आपडेटआ जाहैबाय मा रासियान आर्मिफोरा कियेभ नोगोरखौ बेंनानै लाबाय आरो गिलु बालु बमबारि रकेटजों एटाक मिसाइलजों एटाक बेबायदि खालामगासिनो थादों आरो मोनसे दावहानि सोलाय सोल' जों नुनो मोन्दों यूक्रेननि गासै मोन 15 सोहोरखौ खनसेयैनो गिथाव बाथावै ड्रनजों हेलिकप्टारजों फाइटार जेटजों बेबायदि एटाक खालामदों बमबारि खालामदों बम्बार एयारक्राफ्टजों बम होदों रकेट एटाक खालामदों बायदि रोखोमै एटाक खालामदों। नोंथांमोना थारैनो निउसाव नुगासिनो थादों खनसेनो 15 सोहोराव एटाक खालामदों। थामहिनबा रासियानि थांखिया गोख्रैसिनै सिटिफोरखौ सेनाय आरो सिटिफोरा जुदि रासियान आर्मिनि आखायाव थाङोब्ला थारैनो यूक्रेना बिसोरनि आखायाव थांगोन। व्लादिमिर पुतिन बिथाङा मैया मोननैसो बाथ्रा बुंदों जेसेबां गोलावसिम रायलायनायखौ गोलाव खालामगोन यूक्रेना एसेबांनो रासियानि डिमान्डआ बांलांबायसो थागोन। बेनिखायनो यूक्रेनखौ वार्निं होदों जेसेबां हायो थाबैनो सारेन्डार खालाम हाथियार गार आरो आर्मिखौबो बुंगासिनो थादों जेरै हायो पावारखौ ला आखायाव बै थानाय पलिटिकेल पार्सनफोरखौ बोखार बेबायदि वार्निं होगासिनो थादों रासियाया। व्लादिमिर पुतिन बिथाङा मैया मोनसे बाथ्रा बुंबावदों रिहायशी एरियायाव जेराव मानसि दं मानसि थानाय एरियायाव सिभिलियान थानाय एरियायाव जेबो वार खालामनाय जानाय नङा गावलायनाय जानाय नङा बेबायदि बिथाङा फोसावदों। नाथाय बेसेबां समसिम बेबायदि थानो हागोन आं मिथिया। थारैनो दावहाखौ नोंथांमोना मिथिगौ दावहाया जेबो रुल्स रेगुलेसनजों सोलिया एभ्रिथिं इज फेयार इन लाभ एन्ड वार। स' दावहा आरो अनलायनायाव गासैबो सोलियो। बिदिब्ला बे दावहायाव मानसि थानाय एरियायाव गावलायनाय जानाय नङा होननाय जेबो बाथ्रा गैया आरो रासिया मोनसे एलिगेसन लगायदों यूक्रेन सायाव जे मानसिफोरखौ सिभिलियानफोरखौ इन्डियान आफ्रिकान बेबायदि सिभिलियानफोरखौ सिगाङाव दोननानै बेवहाय टेंक डेप्लय खालामदों बेबायदि बुंदों। स' हिउमेन शिल्ड हिसाबै बाहायदों इन्डियान आफ्रिकान सुबुंफोरखौ आरो माखासे सिभिलियानफोरखौ बेबायदि बुंनानै एलिगेसन लागायदों रासिया यूक्रेन आर्मिनि सायाव। आरो रासिया मोनसे बाथ्रा बुंदोंमोन मा इन्डियान मानसिफोरखौ बन्दक खालामदों आफ्रिकान मानसिफोरखौ बन्दक खालामदों यूक्रेनियान बा यूक्रेननि आर्मिफोरा। नाथाय बे बाथ्राखौ भारतनि मिनिस्ट्रि अफ एक्सटार्नेल एफेयार्सआ नङा होननानै बुंदों रावबो भारतारि बन्दक गैया दा यूक्रेनाव बेबायदि बुंदों। आरोबाव मोनसे एलिगेसन होदों रासियाया यूक्रेननि सायाव आमेरिकाजों लोगो नांनानै बाय' वेपन जेरै भाइरास बेक्टेरिया फानजाय बेबायदि जिउसाफोरखौ हाथियार हिसाबै बाहायनो हागौ बा बाहायनो थांखि लादों बेबायदि बुंदों रासियाया यूक्रेनखौ। बे बाथ्राया बेसेबां सैथो जों बुंनो हाया। दावहानि समाव माने वार गेमबो सोलियो माइन्ड गेमबो सोलियो साइकोलजिकेल वारबो सोलियो नालाय नंगौ नङा बेखौ बुंनो हाया। नाथाय बेबायदि एलिगेसन होदों रासिया यूक्रेननि सायाव। मोनसे गुड निउस मिथिनो मोन्दों रासियानि बर्डारजों इन्डियान मानसिफोरखौ दिहुननो थाखाय राजि बा बे खामानियाव रासियाया हेल्प खालामगोन इन्डियाखौ। थारैनो बे मोनसे गुड निउस रासिया बेबायदि बिथिङाव हेल्प खालामगोन इन्डियाखौ। नङाबा नोंथांमोना सानना नाय रासियान बर्डार जि डनेट्स्क लुहान्स्क खार्गिभ बेबायदि ओनसोलनिफ्राय जुदि पलेन्ड हांगेरि बेबायदि बर्डारसिम लाङोबा बेसेबां गोजान लामा थांनांगोन बेफोरथ' गासैबो रासियान बर्डारजोंनो नांजाबखानाय। बेबायदि बिथिङाव रासियान बर्डारजों जुदि दिहुननो हायोबा बे थारैनो इन्डियानि देरहासारनाय होननानै बुंनांगोन अपारेशन गंगानि देरहासारनाय होनना बुंनांगोन। थारैनो अपारेशन गंगा हिसाबै 18,000 एबा सासेबो इन्डियान माथिक दासिम यूक्रेनाव गैलानो होनना बुंनांगोन साफा सानै दं जानांगौ। नाथाय बांसिन इन्डियानानो 99% इन्डियान मानसिफोरा फ्राय खार्गिभनिफ्राय बा यूक्रेननि गोबां ओनसोलनिफ्राय ओंखारलांबाय होननानै जों मिथिनो मोन्दों। थारैनो बेयो अपारेशन गंगानि देरहासारनाय होननानै आं बुंगोन। मोनसे दुखुनांथाव खौरां मिथिनो मोन्दों जायपरिया निउक्लियार पावार प्लेन्टआव मोनसे बाहागोआव अर नांदों बेबायदि मिथिनो मोन्दों। नोंथांमोना मिथिगौ चेरन'बिलनि जि निउक्लियार हादसा जि जाब्रबथाय जादोंमोन बे जाब्रबथायनि थाखाय गासै बुहुमाव माबायदि साइड इफेक्ट जादोंमोन। नोंथांमोना मिथिगौ हिर'शिमा नागासाकिनि बाथ्राखौ। नोंथांमोना मिथिगौ फुकुशिमा दैजी पावार प्लेन्ट निउक्लियार पावार प्लेन्टनि बेरफ्रुसारनायाव मा जादोंमोन।
बे गासैबो जाथायखौ नोंथांमोना मिथिगौ। स' बेबायदि बिथिङाव जुदि दा जि दावहा जाबाय थादों इउक्रेनाव, बेवहाय जुदि निउक्लियार जुदि जाब्रबथाय जायो, जाबायदि थासारि जाना दं इउक्रेनाव, थारैनो जोबोर गिदिर खैफोद बा वर्ल्ड वार 3बो जानो हागौ। खारन बे जाब्रबथायनि थाखाय नेट' कान्ट्रिसफोरा, इउर'पियान कान्ट्रिसफोरा साइड इफेक्ट जागोन आरो बेल' नङा, गासै बुहुमावनो बेनि साइड इफेक्टखौ नुनो मोनगोन। बेबायदि बिथिङाव गुबुन हादरफोरा नायनानै थानाय नङा, थारैनो रासियानि सायाव एटाक खालामगोन। स' जायफोरिया पावार प्लेन्टआव अर नांनाया जोबोर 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 बेड निउस होननानै आं बुंगोन। नोंथांमोना मा सानो कमेन्ट लिर। IAEA आ रासियाखौ वार्निं होदों, निउक्लियार सोदोबखौ बा निउक्लियार वारनि बाथ्राखौ गोजानाव लाखि, बेखौ साननो नांखाया। बेबायदि प्रेक्टिस खालामनाया, निउक्लियार वारनि प्रेक्टिस खालामनाया, एक्सारसाइज खालामनाया थारैनो गोरोन्थि, पागलपन। बेखौ बांद्राय गोसोआव लाबियानो मोजां। बेबायदि बुंनो नाजादों बा वार्निं होदों रासियाखौ, भ्लादिमिर पुटिन बिथांखौ। बे भ्लादिमिर पुटिन बिथाङा बेबायदि माने जिम्मेदार गैयै, जेबो रिक्स गैयै बाथ्रा बुंनाया गोरोन्थि, बेबायदि बुंदों। नाथाय रासियाबो बेनि हेंथायै बाथ्रा बुंदों मा, रासिया माब्लाबाबो निउक्लियार वारनि बाथ्रा बुङाखै, नङा होमबा, बेबायदि बुंदों। नाथाय बिथांमोनाथ' निउक्लियार धमकि होखांबाय। स' बेबायदिनो दान्थे बिदान्थे सोलियो इन्टारनेसनेल पलिटिक्सआव। दिनैसिम 10 लाखनिबो बांसिन इउक्रेनियान सिभिलियानफोरा, सिटिजेनफोरा गावनि हादरखौ नागारनानै पलेन्ड, हांगारि, रमानिया बेबायदि हादराव हाबहैदों। दा बाथ्राया जाबाय, नेट' कान्ट्रिसफोरा जाबायदि इउक्रेनखौ सापर्ट खालामबाय थादों, दावहानि थाखाय जाबायदि सापर्ट खालामबाय थादों, नाथाय बिथांमोनाबोथ' बिनि साइड इफेक्टखौ दा भुगिनांगौ जादों। इउक्रेननि मानसिफोरा गाव गावनि हादराव थांदों, बिसोरखौ रैखाथि होनो गोनां जादों। बेवहाय इउक्रेनखौ सापर्ट खालामनायनि फिथाइ हिसाबै दा बिनि शरणार्थिफोरखौ जायगा होनांगोन, बिसोरखौ नायनांगोन, बिसोरखौ जोथोन लानांगोन। बिसोरनि सासेबो सुबुङा जिउ गोमानो मोननाय नङा। आरो बै इउक्रेननि मानसिफोरनि गेजेरावनो जुदि सोरबा रासियानि सुथुराबो जुदि हाबसननानै थायोबा, थारैनो बिनि सायाव रासिया एटाक खालामनो हागौ, बेखौबो साननो गोनां। स' दावहाया रावनिबो थाखाय मोजां नङा। दावहा जायोबा पड़ोसिया जाय नांजाबना दं, नेइबारा अरायबो भुगिनांगौ जाखायो। बेनिखायनो बे बाथ्राखौ नेट' कान्ट्रिसफोरा थारैनो बुजिनो हायाखै। आरो नेट' कान्ट्रिसाव कानाडा, रासियानि बाथ्राखौ जुदि बुङोबा, बिथांमोनाथ' माने लैथोजों होथेजोबनाय, बेसेबा गोजानाव हारसिं। स' इउर'पआव जि जाय जाबाय था, इउर'पियान कान्ट्रिसफोरा USA नि बारजों बिरफाबाय थायो। भल'दिमिर जेलेन्स्कि बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों मा, बाल्टिक कान्ट्रिसफोराबो भुगिनांगोन। जुदि इउक्रेना जेनोबा, बाल्टिक कान्ट्रिसफोरनि सायावबो रासिया एटाक खालामगोन थारैनो। बेनिखायनो बाल्टिक कान्ट्रिसफोरा इउक्रेनखौ मदद खालामनांगौ, बेबायदि बिथाङा हांख्रायदों, खावलायदों। USA नि मोनसे टिभि चेनेलाव इन्टारभिउ होनानै जेलेन्स्कि बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों मा, भ्लादिमिर पुटिन बिथांखौ नागारनानै थांनो होदो, भ्लादिमिर पुटिन बिथांनि आर्मिफोरखौ इउक्रेननिफ्राय नागारना थांनो थाखाय बार बार बुंदों। आरो भ्लादिमिर पुटिन बिथांखौ बुंदों, जिहेतु रासियाया इउक्रेननि पड़ोसि, नायबार, बेनिखायनो भ्लादिमिर पुटिन बिथांखौ मोखांजों मोखां जनानै सावरायनो थाखाय रिक्वेस्ट खालामदों, हांख्रायदों जेलेन्स्कि बिथाङा। जे पड़ोसिखौथ' सोलायनो हाया, नायबारखौथ' सोलायनो हाया, बिनिखायनो नायबारजों नांलाय खमलाय खालामनानै जेबो लाब गैया। बिथांनि बुंनायनि ओंथिया बेबायदि, नायबारजों सावरायनानै माने दावहा नाङालासे सावरायनानै गासैबो जेंनाखौ सुस्रांनो नाजानांगौ। मानो होनबा दावहानिख्रुइ सावरायनाया सबसे बेस्ट। सावरायनायनि गेजेरजोंसो माबा मोनसे फिथाइ मोननो हागौ। मानो होनबा दिनैनि थासारियाव जेलेन्स्कि बिथाङाबो गावनि हादरनि रैखानि थाखाय हार मानिनो हाया, आरो पुटिनाबो गावनि अहंकारखौ बन्द खालामनानै बेनिफ्राय थांफिननो हाया। खारन बिहाबो मोनसे स्टेटास दं, गाव जि थासारियाव दं, बे थासारिखौ बिथाङा माब्लाबाबो गाहायाव थांजानो लुगैया। मानो होनबा बेनिफ्राय थांफिननायनि ओंथिया जाबाय रासियानि जेननाय। बेनिखायनो मोननै हादराबो थारैनो सावरायनानै जुदि जेंनाखौ फोसाबबा मोजां जायो होननानै आं बुंगोन। बेनिखायनो बुंदों जेलेन्स्कि बिथाङा बे बाथ्राखौ बुंदों जे मोखांजों मोखां जनानै 30 मिटार डिस्टेन्सआव नङा, मोखांजों मोखां जनानै सावरायनो थाखाय राजि, सावरायनानै सलुसनाव लाबोनो थाखाय राजि, बेबायदि बुंदों जेलेन्स्कि बिथाङा। नाथाय नुनो मोनदों भ्लादिमिर पुटिन बिथाङा बेवहाय गोसो होआखै। बिनि थांखिया जाहैबाय मा, कमप्लिट इउक्रेनखौ सेनाय, बेबायदिखौनो जों बुंनांगोन। बे बाथ्रानिफ्राय नोंथाङा मा बुजिना मोनखो? जुदि नोंथांनि नुसुंसेनि हादरा सोरजोंबा नांलायोबा, एबा नोंथांनि नुसुंसेनि न'खरा सोरजोंबा नांलाय खमलाय जायोब्ला, थारैनो बेनि खहाखौ नोंबो भुगिनांगोन, नोंहाबो खहा जागोन। दा पलेन्ड, हांगारि, रमानिया बेबायदि हादराबोथ' भुगिनांदों, बिसोरहाबो मोनसे गिलुं गिलुं। थारैनो इउक्रेनखौ जुदि रासिया सेयोबा, थारैनो इउक्रेना रासियानि आन्दाराव थाङोबा, रासियाजों जुदि सालायजायोबा, बा रासिया जुदि बैहाय पुटला सरकारखौ, पापेट सरकारखौ जुदि दोनोबा, थारैनो पलेन्ड, हांगारि बिसोरनि सायाव थ्रेट्स फैगोन होननानै आं सानो। बेनिखायनो नसुंसेनि हादरफोरखौ खौसेथि जुदि दोननो हायोबा, गोरोबहोनानै जुदि दोननो हायोबा, नोंथाङाबो सान्थि थागोन।
स' बे बाथ्राखौ नोंथांमोना बुजिनो हायो बेनिफ्राय